खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा अपारेशन सिन्दुरनि सायाव मैया लाइभ आपडेट होदोंमोन आरो बेखौ लानानै बिथां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि गोख्रों मोनथाम बाथ्रा जाय बाथ्रायाव रोखा रोखा बिथाङा हुमखि होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। मोनथाम आयदाखौ लानानै बिथाङा थामहिनबा बे समाव गोनां बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव बिथां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बुंथिदों जे बे समाव हादरखौ सोरबा उदखारिफोरा जुदि गाग्लोबोब्ला लोगो लोगो फिननाय होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे ओरैबायदि जायगायाव थांनानै गाग्लोबगोन जाय जायगायाव उदखारिफोरा जोनोम जायो, जाय जायगायाव उदखारिफोरा बे समाव जोनोम जायो बा बै जायगानिफ्राय बे समाव बिथांमोना ट्रेनिं खालामो बैफोरबायदि जायगायाव थांनानै हाबनानै गाग्लोबगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा। पहला, भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। हम अपने तरीके से अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे। हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंकी जड़ें निकलती हैं। आरो नैथि बाथ्रायाव बिथाङा बुंथिदों सोरबा उदखारिफोरा बे उदखारि बिथांमोना बिसोर जे निउक्लियार ब्लेकमेल खालामोब्ला बिसोरखौ बे जायगायावनो थांनानै गोख्रों फिनजाथाय होगोन आरो फोजोबस्रांगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। मैयानि लाइभआव बा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथाङा रोखा मोनथाम गोख्रों बाथ्रा बुंदों आरो जाय गोख्रों बाथ्रायाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव बबेबा हादरा आरो बबेबा मोनसे जायगायाव जुदि निउक्लियार ब्लेकमेल खालामोब्ला बै खाथिखौ बा बै जायगाखौ गोख्रों बाथ्राजों फिननाय होगोन आरो फोजोबस्रांगोन होननानै गोख्रों हुमखि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा। आरो बिथां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा थामथि बाथ्रायाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव हादरा बा भारत हादरा गोजोनखौ हास्थायग्रा मोनसे हादर आरो जेराव उदखारि बेरेखा हादर आरो बे जायगायाव बबेबा मोनसे जायगाफोराव जुदि उदखारि थायोब्ला आरो उदखारिया गाग्लोबोबा बेखौ गोख्रों फिननाय होगोन, गोख्रों बिसोरखौ साजा होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बे समाव भारतारिफोरनि सोरबा नोगोरारिफोरखौ भारतनि थागिबिफोरखौ जुदि गाग्लोबोबा गोख्रों फिननाय होगोन, बेरेखाफोरखौ फोजोबस्रांगोन आरो बेखौ लोगो लोगो फिननाय होगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे। ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया ने पाकिस्तान का वो घिनौना सच फिर देखा है जब मारे गए आतंकियों को विदाई देने पाकिस्तानी सेना के बड़े बड़े अफसर उमड़ पड़े। स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म का यह बहुत बड़ा सबूत है। हम भारत और अपने नागरिकों को किसी भी खतरे से बचाने के लिए लगातार निर्णायक कदम उठाते रहेंगे।
मोनथाम गोख्रों बाथ्राखौ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मैया गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों भारत हादर आरो बुहुमनि मानसिफोरनो बा सुबुंफोरनो बे समाव मिथिहोदों जे बे समाव अपारेशन सिन्दुर आरो बे अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों मा हादरा बे समाव गोख्रों जे दाय गैयै सिगांनि सानाव जे पहलगामाव जानाय जाथाय बे जाथायाव खास्रि बिस्रि जे उदखारिफोरा फोजोबस्रांबाय भारतारिफोरखौ बे समाव सा 26 थागिबिखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबबाय आरो बेनिनो अपारेशन सिन्दुर बिमुंजों भारत हादरा गोख्रों फिनजाथाय होदों आरो बेवहाय मा जादों आरो फैबाय थानाय समाव मा बिथांखि लागोन थामहिनबा उदखारिफोरनि सायाव मा बाथ्रा लानानै बे समाव बिथांमोनखौ गाग्लोबगोन आरो गोख्रों फिनजाथाय होगोन बेनि सायाव गोनां बाथ्रा बा मोनथाम गोनां बाथ्राखौ बिथाङा मैयानि सानाव बुंनायखौ नुनो मोनदों। पहला, भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। हम अपने तरीके से अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे। हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंकी जड़ें निकलती हैं। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे। ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया ने पाकिस्तान का वो घिनौना सच फिर देखा है जब मारे गए आतंकियों को विदाई देने पाकिस्तानी सेना के बड़े बड़े अफसर उमड़ पड़े। स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म का यह बहुत बड़ा सबूत है। हम भारत और अपने नागरिकों को किसी भी खतरे से बचाने के लिए लगातार निर्णायक कदम उठाते रहेंगे। पहला, भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। हम अपने तरीके से अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे। हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंकी जड़ें निकलती हैं। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे। ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया ने पाकिस्तान का वो घिनौना सच फिर देखा है जब मारे गए आतंकियों को विदाई देने पाकिस्तानी सेना के बड़े बड़े अफसर उमड़ पड़े। स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म का यह बहुत बड़ा सबूत है। हम भारत और अपने नागरिकों को किसी भी खतरे से बचाने के लिए लगातार निर्णायक कदम उठाते रहेंगे। पहला,
भारत पर आतंकी हमला हुआ तो मुंह तोड़ जवाब दिया जाएगा। हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर जवाब देकर रहेंगे। हर उस जगह जाकर कठोर कार्रवाई करेंगे जहां से आतंकी जड़ें निकलती हैं। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे। ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया ने पाकिस्तान का वो घिनौना सच फिर देखा है, जब मारे गए आतंकियों को विदाई देने पाकिस्तानी सेना के बड़े बड़े अफसर उमड़ पड़े। स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म का यह बहुत बड़ा सबूत है। हम भारत और अपने नागरिकों को किसी भी खतरे से बचाने के लिए लगातार निर्णायक कदम उठाते रहेंगे।